साफ्रोमबो आंनि चेनेल अनसायगिरि आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ सिगाङावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दा दिनैनि दिनाव बिटिआर खुंथायाव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो लोगोफोर नङा होमबा, बिटिआरआलाय जाहैदों बिराद डेभेलप जाबाय, बिराद जौगानाय फैबाय, बिराद गोदान गोदान आसनि लाबोनानै डेभेलप खालामबाय होननानै बुङो आरो बिटिआर सोदोबानो बिथांमोना बुङो बिराद पावारफुलखा जाहैदों दिनैनि दिनाव बिटिआर सोदोबा नङा होमबा। दा दिनैनि दिनाव बिथांमोनहा ओरैबायदि रुजुयो बै सिखा खंखाइफोर बायदि आरो सिखा खंखाइनि पावारा जेनेबा गोजौ गाहाय उन सिगां सोरगिदिं दानजायो एवजायो, गुदुं खना खनलाफोर एरखुजायो, खना खनलाफ्राव एवजायो, बेफोरबायदि अनेक पावार आरो सिखा खंखाइया नङा होमबा। दा बै सिखा खंखाइफोरबायदि दिनै बिथांमोना गावसोरनि बै बिटिआरखौ कम्पेयार खालामो, रुजुयो आरो बिथांमोना नङा होमबा। दा दिनैनि दिनाव बिथांमोना बिराद पावारफुल होनो, बिराद डेभेलप जाबाय होनो, नाथाय आङो जेब्लानाखि न'निफ्राय बाहेरायाव ओंखारलाङो माथो बै समाव बानायनाय लामा सामाफ्रानो दिनै दासिमबो दङ। बै समाव बानायनाय लामा सामाफ्रा दिनै थरलं थफ्लं जानानै दिनै दंजोबो, खुनु गोदान लामा आं बानायनाय नुवाखै। आरो बै समाव बानायनाय जे अफिसफोर दं बे अफिसफ्रानो दिनै दासिमबो दंजोबो। बिदिब्ला बिथांमोना बबे जायगायाव डेभेलप मावखो रायजोफोर, सिन्था खालाम नोंथांमोना। आरो दिनैनि दिनाव अनेक खना खनला जायगाफ्राव बर' रायजो राजा आइ आफाफ्रा दिनै रायजो जानानै दङ। दिनै बैफोर जायगायाव बिथांमोना दिनै थांनानै नायफेराखै बा नुहैफेराखै बिथांमोना मा अबस्थायाव रायजो जानानै दं, माबायदि लामाजों बिथांमोना दिनै सालायगासिनो दं, माबायदि लामाजों गथ' गथायफ्रा थांनानै स्कुल फरायगासिनो दं, दिनै बिथांमोना बैफोर जायगाखौ दिनै दासिमबो नोजोर होआखै रायजोफोर। दा बिथांमोना जुदि बै रायजोफ्राव बा बै जायगाफ्राव जुदि थांनानै नायोब्ला बिथांमोना दिनै बिखा गावगोन साननो रोंगौबा। नाथाय दिनै बिथांमोनहा रांनि लबावनो, रांखौ सिन्था खालामनानै, थाखा फैसाखौ सिन्था खालामनानै दिनै गादियाव जिरायदोंबा बैफोर जायगायाव थांबाबो दिनै बिथांमोननि गोसोआव खुनु सानायबो फैनाय नङा, खुनु सिन्था धारना खालामनो रोंनाय नङा रायजोफोर दिनै बिथांमोनहा नङा होमबा। दा दिनैनि दिनाव बिटिआरआ बिराद पावारफुल होन्दों। दा बिटिआरआ माबायदि पावारफुल आं बेखौ मोनसे नमुना हिसाबै मोनसे अडिअ' दिनैनि निउसाव होनाय मोनसे अडिअ'खौ आङो होनो सानदों। बे अडिअ'खौ नोंथांमोना खोनासं आरो खोनासंनायनि उनाव सावरायगोन आरो लोगोफोर। आरो दायो पुलिस पिडब्लिउडि डिपार्टमेन्टजों सावरायनानै स्पिड ब्रेकारखौ खम खालामजायो नामा बेखौ सावरायगोन होनना बुंदों प्रमद बर'आ। दा लोगोफोर नोंथांमोनाथ' अडिअ'खौ खोनाबाय। दा दिनै बिथाङा गाव सरकार जानायनि उनाव बिराद स्पिड ब्रेकार बानायबाय नङा होमबा। बै स्पिड ब्रेकारफ्रा जे जायगायाव लगायनाङा बे जायगायावबो दिनै बिथांमोना लगायबाय। दा गारि मटर खारनोनो अनेक टाइम लासै आरो नङा होमबा। जे जायगायाव स्कुल दं बे जायगायाव लगायबाय, जे जायगायाव अफिस दं बेयाव लगायबाय, जे जायगायाव लामा बारस'ग्रा दं बे जायगायाव गिलु बालु बिथांमोना स्पिड ब्रेकार बानायजोब्बाय आरो। दा बेफोरखौ दिनैनि बेलायाव दिनैनि दिनाव बहुद मानसिजों बिराद रायजो राजाजों दिनै बिथांमोना बखिजाबाय, बुंजाबाय मानो इसिबां स्पिड ब्रेकार नांगौ, मानो नांगौ नाङा नङा होमबा। जिहेथु दिनैनि दिनाव सोरबा स्कुलाव फरायग्रा गथ'आबो लामाजों बारस'बा मा जागोन बेखौ बुजिगौ नङा होमब्ला। आरो सोरबा ड्राइभाराबो बै स्कुल थानाय जायगायाव खरा सालायबा एक्सिडेन्ट जाबा मा जागोन बेखौ गोसोआव दं। आरो बै सोरबा गारि सालायग्रा, बाइक सालायग्रा, गासिबो हान्था मेला खालामग्रा आइ आफा रायजो राजाफ्रानो दिनैनि दिनाव बुजिगौ स्कुल खाथियाव गथ' गथायफोर थानाय खाथियाव बा बबेबा अफिस खाथियाव बबेबा टार्निंआव मा रोखोम गारि सालायबा बिपद जाया बेखौ बयबो नोजोर दंखायो नङा होमबा। दा बिथाङा बेफोरखौ सानाल'आनो दिनै मा खालामदों, अनेक जायगायावनो दिनै लाथ्र'नो हायै स्पिड ब्रेकार जादों। दा नंखायनो दिनै हाग्रामा सारा बिथांखौनो प्रमदनि सुक्तियानो जाहैबाय स्पिड ब्रेकारनि सुक्ति होननानै नङा होमबा रायजोफोर। अबसे नंगौ। दा दिनै बिथाङा बेफोरबायदि खोथाखौ खोनासंनानै लाजिनाय मोन्दों। दा लाजिनानै दिनै बिथाङा मा जादों, बे स्पिड ब्रेकारखौ खमायजागोन ना खमायजाया होननानै बै माखासे पुलिस प्रसासन आरो पिडब्लिउडि डिपार्टमेन्टजों सावरायनानैसो दिनै बै स्पिड ब्रेकारखौ खमायजागोन ना जाया होननानै बिथाङा दिनै बुंदों रायजोफोर नङा होमबा।
दा बेखिनियावनो नोंथांमोना सिन्था खालामदो रायजो राजा आइ आफाफोर दिनै बिटिआरआव माबायदि पावार दं। दिनै बिटिआरनि चिफ जानानै मोनसे स्पिड ब्रेकारखौ बोखावनांगौआ बा बोखारनांगौब्ला बै पुलिस आरो बे PWD डिपार्टमेन्टआव सोंनानैसो माने अर्डार होबासो बोखारनो मोनो, अर्डार होआबा बोखारनो मोना। दा बेफोर माबायदि पावार रायजोफोर, दा बेफोरखौ नायनानै बुजिनानै नोंथांमोना दा दिनै बुंदो रायजो राजाफोरनि सिगाङाव बे बिटिआरआ मा पावार मा। आरो बिनि उनाव आं मोनसे भिडिअ होबावनो नागिरदों। दा बिथांमोना बिराद बुंबाय थायो बिराद गोजोन थासारि फैबाय, गोजोन थासारि फैबाय। माने दा बिनि भिडिअखौ नायदोलाय दा मा रोखोम गोजोन थासारि फैदों रायजोफोर। सान्थि मोनदोंना मोनाखै ना सान्थि हारसाफ्रा होनोनो गावनि सिगाङाव आंनि हान्थि फायसे बबे नोमा नोमफा सान्थि मोनदों हा बिनारानि बबेयाव सान्थि मोनदों दिनै हाजार इन्दि बेखौनो सासेबो बख'नो रोङाखै इउपिपिएल सरकारा दिनैहाय सान्थि बेसेबां अर जोंब्लावगासिनो दं जों बिमा फिसा थैजानाय जेलाव जोबजानाय बिमाफोरनि जिबनाव मिथिगौ बिनारानि नों ओरैनो अमा गुन्थुथ्रि बायदि बखिबायला जानाय नङा मिथिखा बांद्राय थगायोब्ला खैला मैला होननायाव नुजानो हानाय नङा नोङो मिथिखा बिनारानि बांद्राय नोङो पाब्लिकफोरखौ बेबायदि दा थगाय। दा भिडिअखौथ' नुबाय लोगोफोर। दा नैबे आब'आ रायदों माने बिनारानि गयारि आरो मा होनो इउपिपिएल सरकारखौ बिथाङा दिनै रायदों नङा होमबा। मानो थाखाय रायदों नोंथांमोना बेखौ एसेबाबो भिडिअ बुजिबाय नङा होमबा। दा बिथांमोना बिरादनो गोजोन थासारि फैबाय होननानै दिनैनि सिगाङाव बुङो रायजो राजाफोरनि सिगाङाव नङा होमबा। दा बेनो जाहैबाय प्रुफ रायजोफोर। दिनै बिना गयारिमोन बायदिया बोसोरसेयाव जेब्लानाखि इलेक्सन जागोन बै समावल' बिथांमोना दिनै मानि मा होनो जिबौफोर गुदुंनिफ्राय ओंखारनाय बायदि ओंखारनानै माने गेदा गेदि ओंखारनानै बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव नुजाफैयो रायजोफोर आरो बिराद गिदिर खोथा बुंफैयो, सान्थिनि खोथा बुंफैयो, बिराद डेभेलप जानायनि खोथा बुङो नङा होमबा। नाथाय बिथाङा जेब्लानाखि इलेक्सन जोबो बिथाङा दिनै गुदुङाव थाग्रा सासे माने एम्बु सिथ्रसो आरो बियो माने जिबौफोर बायदि आरो बिथाङा। होमबा दिनै बिथाङा लाजिया, दिनै बिथाङा गुदुङाव थानायखायनो खुनु डेभेलपबो नुवा माने जौगानायल' नुयो बिथाङा। माने बै 6 मासावसो खनसे बा बोसोरसेयावसो बिथाङा खनसे ओंखारो नालाय। दा बिथाङा नंखायनो गोबावजों खनसे ओंखारबाथाय माने गोदान महर नुजोबो आरो मा रायजो राजाफोर। माने बेखायनो बिथाङा दिनैनि दिनाव माने डेभेलपखौल' बुङो। खिन्थु बिथाङा जै ओंखारबाय सोरखौ थगायो फुरा दा ओंखारबाथाय सेल्फ हेल्प ग्रुपनि हिन्जावफोरखौ दिनै बिथांमोना थगायग्लुंजोबसैलाय आरो। दा सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफ्राबो 10,000 मोनगोन होनबाथाय एकदम खिबौ खि लालायनानै बिथांमोनाबो खारनोसै। खिन्थु जेब्लानाखि गोदाव सोराव जायो अब्लासो बुजिनोसै बिनारानिखौ रायनोसै दिनैनि दिनाव बिथांमोना। ओरैबायदि लासिं सिं दिनैनि दिनाव रायजोफोर नङा होमब्ला। दा बिथांमोना बुङो रायजोफोर सान्थि सुक्ति माने बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय बिराद गोजोन जाबाय माने बिराद डेभेलप जाबायनो नङा होमबा बिटिआर एग्रिमेन्ट लाबोनायनि उनाव। नाथाय दिनै आं बेखौसो बुंगोन जुदि बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि सान्थि सुक्ति मोनब्ला दिनैसिम मानो एग्रिमेन्टआव जायफोर बिथांमोना सिगनेटरि हिसाबै सिगनेचार होदोंमोन बा जोंनि बहुद बर' रायजो राजाफ्रा दिनैहाय आन्दलन खालामनानै दिनै जेलाव जोबजादोंमोन दिनै बेफोर दिनै मानो सान्थि सुक्तिनि गेजेराव मानो दासिमबो उदां जानो हायाखै। दा बेनो जाहैबाय सान्थि सुक्ति नङा होमबा रायजोफोर। दा बिथांमोना दिनैनि दिनाव बेसेबां थगायो रायजो राजा आइ आफाफोरखौ नङा होमबा। दिनैनि दिनाव सिन्था खालामनांगौनि सम फैबाय मानि जे समा जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिराद गिथाव आरो। बेनिखायनो दिनैनि दिनाव सिरि मोननांसिगोन रायजो राजाफ्रा बुजिनो रोंनांसिगोन नङाब्ला हयले फैगोन समफ्रा माने जोंनि हारिनि जाथिनि थाखाय बिराद गिथावना जागोन आरो रायजो राजाफोर।